बेजों लोगोसे दिनैनि बड'लेण्ड गट टेलेन्टआवहाय जेरै बाहागो लाना गथ'फोरा मोनसे गावनि टेलेन्टखौ देखायनो हादों। ओंखायनो आं खावलायनो लुगैयो साफ्रोमबो बिमा बिफाफोरा जाहाथे गावबा गावनि गथ'फोरखौ जाहाथे बेबायदि मोनसे मोसानाय खेला दुला बेफोराव बाहागो लाहोनानै मोनसे केरियार आरो मोनसे सिनायथि जानाय मोनसे जोङो प्लेटफर्मखौ जों आवग्रिनो हायो। बेखौ जाहाथे बयफ्रोमबो बिमा बिफाया जाहाथे बाहागो लाहोनो थाखाय सुबिदाखौ होयो। बेखौ बड'लेण्ड गट टेलेन्टनिफ्राय जों खावलायबाय। बड'लेण्ड गट टेलेन्टआ जिहेतु बेहाय मेगा अडिशन सोलिगासिनो दं। गिबियावनो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दा जोंनि बेयावहाय मेगा अडिशन सोलिगासिनो दं। बेवहाय मैयानिफ्राय जोंहा मेगा अडिशन साननैनि हाबाफारिमोन 15 थारिख आरो दिनै 16 थारिख। दा जों नुनो मोनबाय मैयानिफ्राय दिनैसिम दा मैया जिबायदि मानसि जादोंमोन दिनैबो बिदियानो जादों। आरो जों बे मेगा अडिशनावहाय जोंल' खुङाखै, मानो होनबा जों आलासि महरै जोंनि जेसेबांखि बर' संगठननि बा बर' माहारिनि जेसेबांखि मेलेमजिबि बिथांमोनखौ जों लेंहरनानै बिथांमोननिफ्राय जों एडभाइस लादों। बिथांमोननिफ्राय जों माने किसु रोङैखौ जों बुजिनो थाखाय मिथिनो थाखाय जों बिथांमोननिफ्राय माखासे नलेज लादों। दा बेवहाय जों गोबां गोजोननाय मोन्दों। बिथांमोना जोंखौ गोबां माने एडभाइस होलांबाय बा बुजायलांबाय, जों गोजोननाय मोन्दों। थिग बिदिनो हागौमानि जों सेस्था खालामगोन, मावलांनोखौ सेस्था खालामगासिनो दं। दिनै मेगा अडिशन जोबनायनि जोंहा 3 राउन्ड थाबावगोन। बे 3 राउन्डआ जिहेतु मोजाङै मोजां बारलांगोन। दा जों बेखौ 3 राउन्डखौ जोबनायनि उनाव जिहेतु जों पाब्लिकनि अननाय अनसायनायखौ मोननानै जों जिहेतु नेसनेल लेभेलाव बिथांमोनखौ जों लांनो हायो, बेखिनिखौ आं बुंनो थाङो। मोनसे प्रग्राम बा हाबाफारि खुंनांगौबा गोबां रांखान्थिनि गोनांथि जायो। बेबायदियाव माने बिटिआर सरकारनिफ्राय माबायदि हेफाजाब मोनदों? निस्सय नंगौ। जोङो जेरैबायदि माने फार्स्ट अडिशनखौनो जोङो 15था डिस्ट्रिक्टखौ जों गिदिंनानै अडिशनखौ लाना फैबाय। बेवहाय जोंहा थांलाय फैलाय गारि गंनै खारबाय थानाय, बेनि बहुद माने जों जेराव मोनादों बेयावनो हटेल भारा जेराव थादों बेयावनो ओंखाम जानो गोनां जादों। जों बहुद खस्थ' मोन्दों। दिनैहाय 15था डिस्ट्रिक्टखौ गिदिंनायाव निस्सय बयबो रायजो राजाफ्रा बुजिखागौ बेसेबां खरस थांथावना। दिनै नैबेवहाय 15था डिस्ट्रिक्टआ जोङो नैबे साननैनि हाबाफारियाव बयबो दिनै जों जेरै थांदोंमोन बिथांमोना दिनैहाय जोङो बेयाव फैफिनबाय। जों खोब गोजोनदों। नंगौ माने माबाथाव फाइनान्सियेल उइक जोङो, मानो होनबा जों गावनि गोसोजों खुसि जानानै जोंनाव जा एसे दं जों बेखौ लानानै बेजोंनो जों जुजिगासिनो दं। आरो बेवहाय जों खावलायगोन जिहेतु जोंनि बे बड'लेण्ड गट टेलेन्टखौ जोंनि बिटिआर सरकार बिथाङा खोब अनसायनानै जोंखौ हेल्प हरगोन, जों बेखौ आसा मिजिंथिनानै थादों। সিংগাৰ হয় যিহেতু আজি চিলেকশ্যন পালে, কেনে লাগিছে? বহুত ভাল লাগিছে আহি পেলাই, বহুত ভাল লাগিছে চিলেকশ্যন হৈ। এনেকৈ মানে ভবা নাছিলোঁ যে চিলেকশ্যন হ'ব বুলি। আৰু নেক্সট ৰাউণ্ড আমাৰ এলিমিনেশ্যন ৰাউণ্ড আছে, তাত আমি গৈ পালোঁ। এতিয়া ভালকৈ আমি গৈ পালোঁ তাত। নেক্সট ৰাউণ্ডত চাওঁ কি হয়, সেইটোতো আমি নাজানো। এতিয়া জাজসকলে এতিয়া কি কৰে ন, সেইটোতো আমি নাজানো। চ' আমি কাৰ্বি আংলং, প্ৰথম মই এইটো ক'ব পাৰোঁ যে মই ক'ব বিচাৰোঁ কাৰ্বি আংলং পৰা আহিছোঁ আমি, আৰু বহুত কষ্ট মষ্টকৈ আহিছোঁ আমি, মানে যাম বুলি এটা আশা কৰি। চ' বহুত ভাল লাগিল আহি পেলাই। বড়োগীত আটাইতকৈ প্ৰিয়? অ'কে, আলায়াৰন। फैलाव बिखाया खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ सानजाहा आलायारन आलायारन। थेंक इउ। NB निउसनिसिम आंनिफ्राय खुलुमनाय थाबाय। आं कार्बि आंलं जिल्लानिफ्राय फैदों। आं दिनै मेगा अडिशन होनानै आं सेलेक्ट थांदों। आं जोबोद गोजोननाय मोन्दों। दा आं नेक्स्ट राउन्ड एलिमिनेशन राउन्डखौ आं ट्राइ खालामबावगोन देरहानो थाखाय। दा आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों। सार बेखौ आं मा होनो, बहुत भाषानि दं। बे आदिबासि दं, हिन्दी दं। दा हिन्दी। तेरी उम्मीद